नै जों दा गुवाहाटियाव दङ बरपेटा रड UN एकाडेमिनिफ्राय सोलोंथायारि दावबायनाय समनि मोनसे मोगथाङारि रोंमोनथाय दावबायनाय समाव बिसोरनि गोदान रोंथायारि मोनसे मोनदांथि बेजों लोगोसे बिसोरनि बेसेबा उदां गोसोनि रंजानाय बे लाबोना होफैदों बिसोरनि जिउआव रंजानायजों बेसेबा गोजोननाय बे गोजोननाया बिसोरनि थांना थानाय आरो बिसोरनि जिउ लामायाव दावगालांनो आरोबाव गोदान गोहोनि मिजिं लोगोसे थुलुंगानाय बिसोरनो होदों नैबे गुवाहाटीनि काहिलि पारायाव थानाय साइन्स सिटी बागाननि नुथाया बिसोर थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसुलिफोर नायदिंनाय नुथाय बेबो बरपेटा रड UN एकाडेमिनिफ्राय मोनसे सोलोंथायारि बिथिङाव गोलोम बोथोरनि समाव होनाय फरा दिनै एसेनोसै गोजोन्थों अनिप BBC निफ्राय